हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय सारसारलामै इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा न'आव दिनै रावबो गैया आरोना आइमोना हाबा जाहैदों ओमफ्राय दा न'आव हासबेन्डजों आंजोंल' दं आरोना ओमफ्राय बाबायाबो एबसुनि मिटिङाव थांदों आरोना जोंहा दिनैसो हासबेन्डजों आंजों आरोना ओमफ्राय नायदोलाय आरोना गाब गुफुर फिसौजों भिडिअ लानानै फैलायबाय आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंनि लोगोसे नायफालांबाय थादो आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै गेन्द्राया जाबायदि गरद खादोंना लोगोफोर ओमफ्राय नै आङो मामिखौ बामबाय थादों आरोना गेन्द्राया गाव उन्दुनाय टाइमाव मार गरददों बिदिनो फाला बदल लालाय उन्दुलाय खालामो आरोना जोङो ओमफ्राय गेन्द्राया जा गरदनानै होबाय ओमफ्राय फिसाजोआ उन्दुलायासै आरोना लोगोफोर नै थांजोब्बाय आरोना गासिबो ओमफ्राय जोंना गेन्द्रा आं मामिल'सै ओमफ्राय गेन्द्रायाबो दा बाजाराव दखानाव थांदों आरो ओंख्रि लायदों आरोना मा लाबोयो नायनोसै दा ओमफ्राय जों दा मामिजों आंजों न'आव दं आरो गेन्द्राखौ नेदों गेन्द्राया दखानाव थांदों आरो ओमफ्राय फैबा दा ओंखाम संसै आरो गेन्द्रा फैबा मा लाबोयो नायनोसै दा नुगोन आरो नोंथांमोनहाबो मा लाबोयो जा बिमा फिसा कम्बल खाख्लुमनानै दं न' सिङाव जा गुसु जायोना ओंखायनो दा गोजां बोथोर नालाय नै कम्बलजों माजों जांलब जांथाब बिमा फिसा दा गेन्द्राया मा लाबोयो नुसिगोन आरोना लोगोफोर मटर ओइ गेन्द्रा फैखा नोङो गायहै मा गायनो आंहा दा संगोन जोंथिनाव फन हरदोंमोन आङो हमाखैहाय मामि आंनि मामि र' मामि र' नाय मटरा सायखांबाय मामि गाबनाङा दे मार' दे आलु होनोसै मा होनदों आलु दरथामसो होनोसै होनबानो जाबाय ओमफ्राय बे बेदरजों संगोन अमा जाबाय र' आलु हानि आं दे मा र' सामब्राम गेन्द्राया ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय मटर सामब्राम दुन्दिया लाबाय आरोना ओमफ्राय आं हाबाय ओमफ्राय गेन्द्राया माबा पदल बिफां गायबाय थादोंमोन आरोना बैथिंजाय ओमफ्राय आं मैगंखौ हादोंमोन आरोना ओमफ्राय दा संसै आरो र' जाबाय नै हाखांबाय पटल लायनो मा होनोमोनलाय मटर आलु ओमफ्राय अमा बेदर हालदै होबाय आङो आमावसो नुबावबाय आरो हो बिदि होनदों मारैबा गेवसो नुबाय नै मोखाङाव कालार दं गेवसो नुबाय नै दै गुदुं फिथानि लारु
माबोरै जाखो प्लास्टिक सावनो आङो जोंना दिनै सैमा फिसा फुङावनो गोमादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय बिमाया बिथिं ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दा फिसाया बिथिंनो हाबनानै थाखोना माखो मिथिला आरोना जंगलबारिसो ओरैबो अबेनिफ्राय बारबोखो बिमाया बेनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय फिसाया गैया ओमफ्राय फिसाया अबाव थांखो मिथिया आरोना दा दहाय फुंनिफ्रायनो जा मोजांमोन खोमोना जा मोजां गोसोम गोलाव गोलाव जाबायमोन आरोना ओमफ्राय अबेहाय गोमाखो मिथिला आरो दा सोरबासो लाखियो ना माखो सैमा फिसायानो ओरैबो गैया आरोना नै नागिरबाय थादोंमोन आङो न'आव थांफिनसै आं फिसाजोखौ बोरायसो गारबोदों सैमा फिसा चेक खालामनो आं ओरैजाय रगेन्द्रा सैमा फिसायानो ओरैबो गैया आरोना ओमफ्राय बिमाया फैबायमोन दहाय ओमफ्राय बिमाया थांफिनखोना माखोथाय नायनि आङो बेलाय बिमाया दङ नै ओइ मुनु ओइ मुनु बोरो फिसाजोआ बोरो टारजाना बोरो मानसिथारा आरामसो उन्दुबाय गैया नै एफा मोजां सैमा फिसाखौ सोर लांखो मिथिया आरोना जा फुसथाथामोन माब्रैमोन मानैया गामियाव लांदों आरोना ओमफ्राय मासेखौ सोरबा लांबाय बे साइडनिनो ओमफ्राय जोंहा मासे आरामखौ लाखिदोंमोन आरोना ओमफ्राय दा गैया सोर लांखो इथिंबो गैया खोमा अबावबा थाखो सोरबा लांखो ना माखो सेस्था नाबा सोरबा लांखो सोरनि साइकेल सोरबा साइकेल दोनदों ओइ एबसुआवबो मिटिं जागासिनो जा दावराव नै ओमफ्राय मोनसे बिबार खिथानो जि साइस जादोंना बिबारा नायलाय मा बिबार होननांगौ बेखौ माबा मा होनो जेन्थ'खा नै मोजां नुवाखै नामा र' जेन्थ'खा बिबार जा साइस जाखादों रोजानो बिबारानो रानजोब्बायसो जा किउट जाखादों बेहा वाव सैमाखौनो सोर लांमारखो ओरैबो गैया खनायावसो दंबाय नामा बेयावबो गैया न' सिंफ्रावसो एरसोबायनानै थाखोना माखो गिनानैसो गैयाहाय उन्दुवाखै माया मामिनि हेयारबेन्ड गोदान मोनसे उन्दुबाय सोनानै दोनथ'नोसै मोनसेल' बाहायथ'गोन मोनसे दंबावोमोन ना बे मोनब्रै सफैदों बयबो गानजोब्बाय नैबे बुस्थुआ गोराथ' नै लावग्रा फिसानियासो हामनाय नङा आथा होनाय ना मा बुस्थु बेयो बेखौ बाहायथ'ला सोनानै दोनसै बेखौ देनां बाहायनोसै